जोंनि नैबे बोसोरसालियाव अर्थात माने गसाइगाव जिल्ला सरस्वती प्रसाद संसदनिफ्राय आरो बेजों लोगोसे बे जिल्लानि सिङाव थानाय बे जाहैबाय बुंखा आनसलिक आरो प्लेसआ जाहैबाय सिंमारि गुदि फरायसालि। दा बे गुदि फरायसालियाव जोङो गोदो गोदायनि जिथु बैदिक नीतिनि आर्य नीतिखौ जों जेब्लाबो खुंबाय थादों आरो देग्लायबो बे 47तम अर्थात 4-7 खुंगा सरस्वती प्रसाद संसदखौ जोंनि बे सिंमारि जायगा गुदि फरायसालियाव लानाय जादों। आरो बे लानायजों लोगोसे जोंनि थांखिया जाहैबाय मानब धर्म। बे मानब धर्मजों लोगोसे जाहाथे जोङो जगतखौ मंगलनि हास्थायनानै बहाय साननैनि हाबाफारि लानानै अर्थात 21 आरो 22 साननैनि हाबाफारि लानानै जग्य जागोन आरो 22आव गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव जोंहा अतिथि हिसाबै जोंनि मिरु संसदनिफ्राय जों हांख्रायदों। बे हांख्रायनाया जाहैबाय मोनाबिलि जग्यआव जाहैबाय मुसि खनसाम बसुमतारिया पारमार्थिक नायक बे बाबाया प्रथम बहाय जग्यखौ बियो जागायजेनगोन। आरो अखानायै गेवलां मेलाव जोंहा मुसि समेनेन्द्र नार्जारि अधिनायकआ बे गसाइगाव जिल्ला सरस्वती प्रसाद संसदनि जिथु बेखेवनाय बे बाबाया बेखौ बेखेवगोन। आरो बेजों लोगोसे दाब दाब जायगानिफ्राय बे जोंनि बे जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय सिंमारि बे भक्त मेलाव गोबां दाब दाब जायगानि आइ आफा बाबामोना नुजाफैगोन आरो बेवहाय जोङो प्रसादनि शास्त्र बिसारखौ बेवहाय फोलायना होनाय जागोन। दा आङो जोंनि बानजाय आफादनिफ्राय आफादगिरि जानानै बेखौनो खावलायो जाहाथे एबार 2023आव मोजाङै मोजां बे 47तम बोसोरखिया बे प्रसाद संसदनि खुंथायखौ जों मोजां मोजां खुंलांनो जोङो आखायाव लानाय जादों। आरो बेवहाय आइ आफानि मददबो जोङो गोबां सहायबो मोनबाय। आरो बेजों लोगोसेनो जोङो जाहाथे आइ आफामोननि जिथु साननाय आरो लुगैनाय जोंनि थांखिया जाहैबाय उन्दैनिफ्रायनो जाय गारजेन बिमा बिफा गावनि गथ'खौ खाङोब्ला माबायदि आदर जानांगोन मोननै बेबहारिक पारमार्थिक अर्थात आखुथाय आरो सिबिथाय बेखौ गेवसार होनो थाखायनो बे खुंथायखौ बहाय लानाय जादों। जिल्ला संसदनिफ्राय आलासि जाय गाहाय मिरुनिफ्राय फैगोन गोजोनथाव ब्रह्म आफाखौ बहाय हांख्रायनाय जादों। आरो बे आफाया नुजानानै मेहेरगोनां जि रैसुमै जि शास्त्रनि थांखि बेखौ बेखेवना होनाय जागोन। दा बेवहाय मिरु संसदनि जिथु गाहायनि जिथु बिबुंथि अर्थात शास्त्रनि बेखेवनाय बे बेखेवनायाव ऋग बेदनि साम बेदनि बे तत्वखौ लानानै बे आफाया प्रसार खालामगोन आरो मिथिहोगोन। दा बे मिथिहोनायाव जाहाथे जोंनि खाथि खाला ओनसोलनि आइ आफामोनहा जाहाथे मोजाङैनो बेखौ मिथिनो हानाय बायदि बे आफाया बेखौ बेखेवना होनाय जागोन। जाहाथे जोंनि ओनसोलारि बहाय केबल जोंनि बर'फोरल' नङा खाथियाव थानाय आदिबासियानो जा नेपालियानो जा बा जोंनि खाथियाव थानाय राभाफ्रानो जा जोङो बे बिथांमोनहाबो जाहाथे बेवहाय फैनानै जाहाथे हेफाजाब होफैयो आरो जोंनि बे गेवलां मेलखौ जाफुंहोफैयो। आरो बिथांमोनखौ खावलायदों जों मानब धर्मनि जिथु लक्ष्य बे लक्ष्यखौ जोङो सान्थियै आरो प्रेम बुस्थुयै जोङो मानब हिसाबै जाहाथे सान्थिखौ जों गोरोबनायखौ जों लुगैदों। जाहाथे बे बाबामोनहाबो जाहाथे बेवहाय खाथि खालानि आइ आफामोनहाबो खोनासंफैयो जों हास्थायनाय जादों। आरो लोगोसेयैनो जोंनि ब्रह्म धर्म आइ आफामोनहा जाहाथे गासैबो फैजोबनानै बे सभायाव बाहागो लाफैयो बेखौ खावलायहरनाय थाबाय।